Trời गोथावखा। हेलौ लोगोफोर, आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनै आङो नै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। माने बे आथा बियो दाख्लैनि सरस्वतीयाव फिथा सावखोन्दा आग्लायदोंना गुरा गारनो मोनबाय आङो। बेयो गुरजों लगायनाया नै बेजों आं दा सिथाव सावनोसै आटाखौ नानानै। दा आं बे आटाखौ नानोसै, सिथाव सावनोसै माइब्राजों सावनाय बायदि। खम जादों माइरङा दाख्लै फिथा हमनाया। नै नानोसै आङो। आटाया नै बारा बुरजा नङा, फवासे जागोन खोमा। फिथायाथ' ओइदिननो जोबखादों, 12थाल'खामोन नालाय। दा बे आग्लायदों आरो बेखायनो आङो गारला, अनबाय गारनो। दा आटाजों सिथाव सावनानै देखायनोसै आङो लोगोफोर, नायलांबाय थादो। आटायाबो जि नानांगौ। जाबाय नै, जिरायनानै बोलो मोना। थिगसो जिरायबा बोलो मोना, गसंनानै नाबासो आराम जायो। दा जिरायनोसै। जाबाय नै, 10 मिनिटसो नाखाबाय आङो। ओमफ्राय एसेल'बो ना बुस्थुआ, बेबायदि गेफे जानांगौ आटा नानाया। आटाया थैथारनांगौ, होमबासो मोजां जायो। दा आं बेखौ दसे खोबनानै दोनसै। जाबाय 5 मिनिटसो खोबनोसै, बेयो आराम जानायनि गुरै। दाखिनिजों जिजोंबो खोबजायो। दसे दोनथ'नोसै, नायनोसै नै जाबाय। गुरै जाबाय नै, आराम जाबाय बे। बेबायदि गुरै जानाय नानांगौ आटाखौ, एसे नाफिननांगौ। नै फिसा फिसा खालामनानै लाग्रोसै आङो। आटा नानायावबो एक्सपार्टखा आङो। देखायनायसो जाया, मेरला देखायलांनांगौ दंना। नै बिदि खालामखाजोब्बाय आङो, गल खालामखाजोब्बाय। नानोसैल' दा थाब थाब। नै गुन्दैयाबो लाखाबाय। नै नानोसै। एसे गोबा खालामनांगोन। बे गुर फिथा सावनायखौ सोरबा सोरबा नायाखैबो जानो हागौ। दाख्लैनि आग्लायनाय बे जा मोदोमनानै दंथारो। साननै जाबाय आरो दा गारनो बानानै बेबायदि खालामबाय आङो। जाबाय नै, अखाफोर बायदि। आखाया नांलायहाय, बेखौ बार गहोनांगौ ओरैहाय, नङाबा जाया। सिथाबैनो ओंखायनो गगोनसो।
जाबाय नै आराम सावनोसै दाना थावजों सावगोन रुटिबो जाजायो बियो दानिया सावहैनोसै दानिया नै सावनानै साहा गोथाव फुदुंनानै लोंसैलाय आङो लोगोफोर नायनानै साबस्क्राइब खालामहर अननानै लाइक खालाम कमेन्ट हर लोगोफोर गोथाव नुदोंना नुवाखै नै आथाजोंबो जाजायो सिथावा नायलांबाय थादो थावा दुंबाय नै बेयो मैया फुरि सावनायमोन थावा ओमफ्राय बेयावनो होनोसै आं जानखाबाय साहाबो जानोसै नै बेखौ गोदौ होग्रोनोसै दैखौ साहा जाबाय दोननायखौ नै सिबिङा एसे एनै गयोहाय बिदिनो उनाव सरबानो जायो बेखौ सिफुलायबावबाय फुरि बायदि नाइस बियो जोब्बाय जोब्बाय नै साहा लोंसै दाना जाबाय नै लोगोफोर जानोसै दाना साहाजों बिराद गोथावनो नै गोथाव जाखागोन बियो नै आरो साहाया नै बुरिया गोथाव फुदुंखादों आङो आं जानोसै दा जा गोथावखा ओंखायनो नुदोंबा नोंसोरो सावनानै जानायदो साहाजों गोथावथार गुरैनो गुरसो बियो सिनिजोंबो जायो बेखौ दा गथ'फोर जाथोंसै जाफै बिराद गोथाव मोनजाखायो
हाखु दाखु मोनो आंहा बिदि जाबा। साहायाबो गोथाव जाथारदों। लोंखांबाय लोगोफोर, नोंसोरबो सावनानै जानाय नायदो साहाजों, बिराद गोथाव जाखायो, टेस्टि। आं दोनथ'बाय भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर, बाय। खैथा दंबावो? 6था, आं 2 जाबाय। बुधबार सावदों आङो, मानोथो फिसा फिसा जानो न'आव जानायालाय, फिसा फिसाबो सावजायो एसे।